UPPL नि 5 बोसोर जि सरकार बिथांमोनहा जोंहा गोसोआव दङ गबिन्द बसुमतारिया खुद गावनो सासे NDP मोन बिथाङा डिपुटि चिफमोन BTC नि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जेब्ला मिडिया सोङो स्पेशली रन्जन दैमारि सारनि बेलायाव बिथाङा बुङो जों हाया बे आयेननिसो बाथ्रा बे कर्टआसो खालामगोन बेखौ बिदियै बिथाङा सिदा बाथ्रा बुङोमोन। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा BPF नि गोदानै बिजाथि गसंनाय सेवनि महिलारि मेदामा दिनै मा बाथ्रा बुंखो फारसेथिं जोंहा एक्स NDP आदामोना बबे मोनसे पलिटिक्स पार्टिखौ हेफाजाब होनांगौ जों साफ्रोम रायजो राजाफ्रा बिनि बागै गोबां बाथ्रा जोंनो फोरमायदों। बेजोंनो लोगोसे रायजोफोर नोंथांमोना गोबां भिडिअ क्लिप्स नुनो मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों अब्ला गासै भिडिअ क्लिप्सखौ स्टेप बाय स्टेप स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो। थाङो आरो बिसोर बिराद डेभेलप जाबाय दा बेनि थाखायनो आंबो सानदोंमोन जे बड'लेण्डखौ मोनोबा एबसुनि बेनाराव मोनबाबो मोनथोंसै खिन्थु शेषमेश जों मा दिनै नुनो मोनखो बिथांमोनहा बियै जेला जोबथानायाव NDFB नि दहाय लानानै बिसोरखौ लाफानानै जेला सुक्ति खालामहैबाय होमबा जों नुबाय जोंनो बड'लेण्डखौ नांला होननानैसो बिसोर लिरनानै फैबाय नङा होमबा दा बेसेबां दुखुनांथाव जोंनि बोराय बेन्थ' सिनस्रि सालायनाय ट्रेक्टराव गाखोलायनानै थांनाय दुखु मोनो नुवा बिसोरबो मोनसे आसा दंमोन बिसोरबो मोनसे मिजिं दंमोन दा बिसोरनि मिजिङाव आसायाव दै गुसु लुनानै होनाय बायदि जाबाय। दा बेबायदि खेत्रआव सासे बर' माहारिनि फिसा बर'नि न'आव उजिनाय बर'नि भाषा रायलायनाय जोंहा मोनसे दुखु मोननाय फैयो जेखि पार्टियाव थाया मानो जोंथ' सासे बर'निनो फिसा नोंखायनो आं सानदों बेबायदि गुलाय गुजाय जों खालायनो नांला जों पावारनि थाखाय अरलायनो नांला जोंहा मा खालायनांगौ जों ज' जानानै जोंनि बर' हारिखौ मारै बासायनानै लाखिनांगौ नोंथांमोनहा नुदों सम सम जोंनि बर' मादासिनाव अलखद फैदों दा बेबायदि समावहाय जों जुदि गावखौनो मोजाङै सेफ साइड लाखिनो हाया जों जुदि मोजाङै गावनि जिउन खुंनायाव जिउ जारिमिनाव मोजाङै लाखिनो हाया होमबा जोंहा मा जालांगोन जोंनि इयुननि गथ' गथाया मा जालांगोन जों दिनैहाय सिखा रुवा लानानै आन्दलन खालामनो हाला बिथां NDFB मोनहा मिथिगौ दानि जुगाव अस्त्र लानानै आन्दलन खालामफिननायनि खुनु जुग गैला बाहाय मारैहाय जुग बाहाय जोङो रोंगौथि जानानैसो जोङो जोंनि मोननांगौखौ जों हासिल खालामनांगौ जों गथ' गथायखौ लेखा फोरोंनांगौ जोङो बेनि थाखाय जों सुबिदा खालामदों इउनिभार्सिटि बानायदों मेडिकेल कलेज बानायदों CIT बानायदों जों मा बानायाखै जों न'आव ओंखाम गोजां जानानैबो दिनै MA पास जाहैनो हायो जों PhD खालामनो हायो जों बिदिजोंसो जों दावहा नांनांसिगोन दा बिदि खेत्रआव आङो बयखौबो एपिल खालायो जों UPPL BPF जानानै जों थानो नांला जों बर' हिसाबै जों खौसेथि जानांसिगौ जों एफा एनै मोननायखौ खुद्रिनानै थानो नांला। थारैनो गोजोननाय मोनदों दिनै भेरगाव ब्लकआव BPF नि कार रेलियाव जों बाहागो लाफैनानै जों थारैनो गोजोननाय मोनदों मानोना जोंबो BTC आव APB हिसाबै BPF नि जेसेबांखिनि बिजाथिफोर दङ जोङो 100% सापर्ट होनानै बिथांमोनखौ देरहाहोनायनि खामानि मावगासिनो दङ आरो लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स NDP बिनिफ्रायबो जोङो गुतै NDA नि जेसेबांखिनि बिजाथिफोर दङ गासैखौबो जोङो सहाय आरो मदद खालामनानै देरहासार खालामनो जों खामानि मावबाय थादों थ' बेबायदि थांखियैनो दिनै जोङो बे भेरगाव ब्लकआव मोनफैनानै बे कार रेलियाव बाहागो लानो मोननानै जों थारैनो गोजोननाय मोनदों आरो जों फोथायदों महेश्वर बर' सार बिथाङा नैबे 45 समस्तिनिफ्राय बिथाङा देरहालांगोन बेखौ जोङो दिनै जों रोखा जादों। जेब्ला मानसिफ्रा जइन जानायखौ जों जेब्ला गोथौयै बिजिरनानै नायगोन जों मोनसे बाथ्राखौ जोङो रोखायै बुंनो हायो मानसिया माब्ला पार्टियाव जइन जायो जोंबो APB हिसाबै बिजाथि होनो हायोमोन जों होआखै मानोना दिनै थांनाय 2025 नि BTC नि बिसायख'थि बेयाव जोंनि BTC नि रायजो राजाफ्रा रिजाल्टखौ देखायबाय जे जोङो पलिटिकेलि BPF जों इउनाइट जानानै जोंनि माखासे आद्रा थानाय खामानिफोरखौ जों मावफुंनि जोंनि गेजेराव गोजोननायखौ स्थायि भाबै लाबोनो जोंनि गेजेराव जिखिनि मावनो गोनां गुबुन गुबुन हारिसाफोरनि बा बर' हारिनि गासैखौबो जों मावफुंनानै लानो बे थांखिजों रायजोफ्रा दिन्थिखाबाय थ' बिदिहाय दिनै जों आसा खालामबावदों जिखिनि मानसिफोर दङ आद्रा थाबावदों बिथांमोनाबो फैगोन आरो बे थांखियावनो जों बयबो ज' जागोन जों गोबांथार नुबाय आङो डाइरेक्टलि बे अनजिमाखौ बुंनो हानाय नङा 2000निबो बांसिन जइन जादों जों बेसेबांखिनि रिपर्टखौ जों मोनगासिनो दङ जों जोंनि सापर्टखौ जों एक्सटेन्ड खालामखांनायनि उनाव जोङो BPF नि गोबां दैदेनगिरिफोरजों जों जिरायदों बिथांमोनाबो मोनसे बाथ्राखौ बुंदों जोङो ज' ज'यैनो खामानि मावनि डेभेलपमेन्टनि बेलायावनो होन आरो दिनै जों सासे बारग' NDP हिसाबै बे बाथ्राखौ जों बुंनो हायो थांनाय UPPL नि जि 5 बोसोरनि गभर्नमेन्ट NDPहा मोनसे गोख्रों समायसा दङ जाय समायसाफोरखौ दिनै गोबां बर' रायजो राजाफ्रा बा बे जोंनि हालामनि रायजो राजाफ्रा बयबो मिथिनानै दङ आरो गोसो सिंनिफ्राय हास्थायदों बे समायसाया जोबनानै फैनांगौ होननानै थ' UPPL नि 5 बोसोर जि सरकार बिथांमोनहा
जोंहा गोसोआव दङ गबिन्द बसुमतारिया खुद गावनो सासे एनडिपिमोन बिथाङा डिपुटि चिफमोन बिटिसिनि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जेब्ला मिडिया सोङो स्पेसियेलि रन्जन दैमारि सारनि बेलायाव बिथाङा बुङो जों हाया बे आयेननिसो बाथ्रा बे कर्टआसो खालामगोन बेखौ बिदियै बिथाङा सिदा बाथ्रा बुङोमोन नाथाय नैबे बिपिएफनि गभर्नमेन्ट 6 आरो 7 मान्थनि जि गभर्नमेन्ट बेयाव जोङो उल्था रोखोमै जों नुदों बिटिसिनि चिफ बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला जोंनि समायसानि सायाव मिडिया नोंथांमोना सोंदों बिथाङा स्पष्ट बुंदों आं खालामगोन आं हागोन आं मावगोन होननानै आरो बिथाङा बुंनायल' नङा जोंनि मेगन सिगाङावनो एनडिपिएसनि जायफ्रा एनआइए नांनानै जोबथेसालियाव जोबजानानै दंमोन बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायखौ नुदों आरो सिंजों जोंनि सिबिआइनि जिखिनि समायसाफोर दंबावो जोंनि बारग' एनडिपिनिफोर गासैखौबो समाधान खालामनायनि खोथाखौ होदों थ' बेबायदि माखासे प्रेक्टिकेल मावनायखौ नुनानै गोबां रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफखौ समर्थन होदों जोङो बेखौ दाथियै दिनै जों बुंनो हायो आरो बे रोखोमैनो फैबाय थानाय जि एमएलएनि बिसायख'थि बेजों साफ्रोमबो बिपिएफनि आरो एनडिएनि दैदेनगिरिफ्रा देरहासार जागोनखौ जों रोखायै बुंनो हायो आं दा बावैसो बुंलांबाय दिनै जोंनि जि समायसाफोर रायजोआ जि हास्थायदों बे हास्थायनाय लुबैनायखौ बिथांमोना प्रेक्टिकेल जादों खामानि मावनानै देखायदों बेजों बांसिन फोथायदों आरो जेब्ला फोथायनो हायो मानसिफ्रा बेयावनो माने गासैबो ज' ज'यै ओंखारो आरो सापर्टखौ खालामो आरो बिदिनो भटखौबो होनानै एनडिएनि जेसेबांखिनि बिजाथिफोर दङ साफ्रोमबो देरहालांगोन होननानै जोङो रोखायै बुंनो हायो अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय जोंहा सेउलि महिलारि मेडामजों लोगोसे एक्स एनडिपि आदामोना मा बाथ्रा बुंखो दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै फैबाय थानाय एमएलए इलेक्सनाव जों बबे मोनसे पलिटिक्स पार्टियाव भटखौ होनांगौ बिनि बागै बुजिनो हायो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब